बिराद गिदिरनै सुथेनाया आरोना देहानि गोहो बोलोखौ लानानै जुजिदोंमोन आं संसारजों फैमालसो बे जिउआ फोरबो नोंनाव Nanya siapa sih nam? Nanti deh Maria Nilisha? Punya Pitok sih. Hamzupet apa? Hamzupet. Maba sister Sujitia Kesulau ini biu goजोननाय हरदों sister Sujita tahu रायलाय हरदोंमोन Cathedral बे पारिसनि पारिस प्रिसिना आं खिथाहरनायलाय गोजोननाय हरदों आरो आं दाखालिनो फैनो नायनो होननानै समखौनो मोनाखै फुङाव डिउटि दङ 10टानिफ्राय हरनि 9टासिम ओमफ्राय फुङावबो फिसाजो दङ आंहा स्कुल लांनांगौ लाबोनांगौ रेडि खालामनांगौ टाइमखौनो थोआ दिनैहाय उइक अफ आरो टुइसडेआवहाय औ ओइ थांनाय मंगलबार खालिनो आं फैनो नागिरदोंमोन ओमफ्राय होमबा नोंनिया ओइदिनखालि अपारेसन जादों मंगलबारावहाय बेयावहाय आंथ' हाबनो हाला होननायखाय आं फैयासै दा सप्तासे दिनै औ माखासे दहाय फुङाव फैगौमोन आं माखासे इथिं गस्पेल भिडिअ इदि खालामनायजों माने जोंनि मामिखौ नायफैदों आरो बिमाया सारनि अपारेसन जाबाय मोस्टलि लिभार सार्जारि ओमफ्राय सिस्टारा खुसि मोनदों सिस्टारखौहाय हामबायहोयो नायफैनायनि थाखाय So it's our privilege to have sister आरोना नै जों लोगोसे मा दं ब्रादार बिरकन ओमफ्राय आब' बिदा दंफैयो नायदो लोगोफोर इसोरनि अननाया बेसेबां सोमोनांथाव खनसे नङा खननै नङा खनथाम नङा 6 बारसिमहालागै अपारेसन खालामनो गोनां जादों अपारेसन खालामनानै बेसेबांबा माने खस्थ'नि गेजेरजों दिनैहाय साक्सेसफुल खालामनो हादों बेनो इसोरनि महिमा बेनो इसोरनि सोमोनांथाव अननाय लोगोफोर जोबोद मारियाकोल होननानै आं सानो